रायजोफोर बेखौ मोनबायना नोंथांमोनहा गाबोनथ' भट दङ जायफ्रा मोनथाय मोनजेनबाय थ' माखासे इनफरमेसन खोथा सावरायनि आरो जोङो कमेन्टजोंबो फोरमायलायगोन गोबां लिडारफ्रा कमेन्ट नायो दायो इलेक्शन कमिशननि प्रट'कल मथे राव लिडारा जेबो कमेन्ट होआखै आरो रुलबो गैया सोर नोंथांमोना नैबे भटार इनफरमेसन स्लिपखौ कालेक्ट खालामखो आंहाथ' मोनगबाय नै थ' गाबोन फैगौ बिसायख'थि बा बियो पिसफुलि शान्ति भाबै गोजोनै जाहाथे जालांनो हायो आसा खालामनाय थाबाय आरो अपेनलि आजिखालिथ' बयहाबो मोनथाय दङ अपेनलि नोंनि बा आंनि बा सोरनिबा साननाया सोर देरहागोन बायदि बबेयाव नोंथांमोना कमेन्ट होलायनो हागोन गावबाव कमेन्टबो रिप्लाइ होलायनो हागोन कमेन्ट रिप्लाइ खालामलायोबा जोबोद मोजांबो मोनो आंथ' सोरबा गरा देखायग्राखौ जै होननानै बुंखायो गावबो बै जायखौ पार्टिखौ सापर्ट खालामदों बायदि अब्ला एसे थान्दा मोनहैलायोदां थ' भटार इनफरमेसन स्लिप गाबोन अर्थात भटिं टाइमखौ होदों 7:30निफ्राय 4टासिम थ' बयबो मिथिखायो आरो फोरोंगोन बेल बर्डआवसो जागोन भटआ आरो दिनैहाय मैया जेरैबायदि बुख्रुब्लि गोबां जायगायाव जादों खहाया आं मोनसे खोथाखौ बुंगोन गोबाङा साननो हागौ सोरनिबा लिडारनि थुनज्लायनायाव जों बिदि खालामनाय बिदि मावबाय होनोबाथाय होनोखालै जोंहा नाथाय जेब्ला केस जानानै थायोना रावबो लिडारा नोंखौ बासिनो ओंखारबोनाय नङा न' डाउट पार्टिनि हिसाबै माबा मोनसे सिनायनाय हिसाबै नोंखौ खननै नायनो हागौ नाथाय अलखदाव जेब्ला गोलैयो नों गाव हारसिंसो फेस खालामनांगोन कर्टआव थांलाय फैलाय खारनाय मानाय नैबेफोर जायो आरोना बेखायनो रावनिबो थुनज्लायनायाव बारा गरम जानो दरखार गैया इयुनाव नों गावनि सम्पतिफोरखौनो खहा खालामनानै केसबो गेलेनांनो हागौ बेखायनो जों गोबां सिनसियार जानायाबो मोजां आरो साबधान जानायाबो मोजां दा जिखियानो जाया जोंनो बर'फोरनाथ' मा मोजां सोरखार नांगौ बर'आनो लिडार जाबानो जाबाय नैबेखौल'सो नागिरगासिनो दं आरो जोंनि जाथिनि थामोनथा हा हुनि आरो माखासे मानि मोनथाय पावार एन्ड फांसनफोरखौ जोंनो नांफिनगौ गोबाङा दिनैनि दिनाव बुजिदों दा बैफोरनि थाखाय बुजिनानै सांग्रांथि गोनां नागरिक हिसाबै गावबागाव बयहाबो सायख'नो हानाय मोनथाय दङ जाय जेखौ गोसो सायख'बानो जाबाय आरो गोबांथार आंनि फंबाय बिनानावफोर जायफ्रा रिसेन्टलि 18 इयार्स बा 18 बोसोर बैसोआव हाबदों बिसोरबो गिबि भट होनो मोनसिगोन आरो एक्सपिरियेन्सखौ बिथांमोनाबो मोनसिगोन रायजोफोरा हामा हाथा खस्थ' खालामनानै सान्दुंबाबो अखाब्लाबो गावनि मोनथायखौहाय भटखौ होयो गोबाङा थाखाजों फैसाजों बायनो नाजायो नाथाय नोंनि बेसेन गोसा भटखौ गोसोखौ रावबो बायनो हाया न'फ्राव सोरबा धमखि होनो हागौ माबा माबि खालामनांगौ गामिनि नाथाय नों सोरनाव होदों रावनोबो खिथालायनो दरखार गैया आरोना बेखायनो सिरि थाबानो जाबाय जायफ्रा होग्रा बेफोरनो गोबां दावराव लाबोयो आंहा भटार इनफरमेसन स्लिपखौ कालेक्ट खालामखाबाय नोंथांमोनाबो सोर मोनखो आरो गोसोनि साननायखौ कमेन्टखौ होनो हागोन मानो होनोब्ला लिडारफ्रा कमेन्ट नायखुमाफैयो दै जायनि थाखाय जों भिडिअफोर होयोब्ला मानो रिएक्सन जायो मानो रिप्लाइ होफिनो निस्सय बिथांमोना नायखुमाफैयो बेखायनो गोसो खुसि कमेन्ट होनो हागोन बेबायदि लाभ इउ